जिब्रै नं सिरांदुवार ब्लक इउपिपिएलआ सुबुं सम्पद आरो हानजा सम्पद हाबाफारिजों लोगोसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारि खुंदों। दिनै हेल' बाजार साखाथियाव थानाय बुर दैलाम लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव सुबुं सम्पद आरो हानजा सम्पद हाबाफारिजों लोगोसे लावखार ओंखाम जानाय हाबाफारि खुंदों जिब्रै नं सिरांदुवार ब्लक इउपिपिएल आफादा। बे हाबाफारिनि गेजेरजों जिब्रै नं सिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो सरकारि बिथिंजों हाबा मावनाय आरो मावनांगौनि सायाव गुवारै सावरायलायनाय जायो। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारियाव जिब्रै नं सिरांदुवार ब्लक इउपिपिएल गाहाय नेहाथारि नेखिल बरगयारि, लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि यादव दाहाल, लोगो नेहाथारि खोदोम बसुमतारिजों लोगोसे जिब्रै नं सिरांदुवार ब्लकनि सिङाव थानाय गासै मासिगिरि सोद्रोमा आरो इउपिपिएलखौ मदद खालामग्रा रायजो राजाफोरा बाहागो लायो। दिनैहाय आं नोंथांमोन गासैनिबो खौरांगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि 2023 मायथाइनि गोदान बोसोरनि आङो गाहाम हामलायनाय नोंथांमोननो जासिबाय। सारा आसामनि आरो सारा बिटिआरनि आरो सारा भारतनि गासै बर' सुबुंफोरनो लोगोसे जोंनि गासै सुबुं माहारिनिसिम गोदान बोसोरनि आंनि अननाय मोजां मोननाय सिबिनाय खुलुमनाय आं गिबियाव जासिबाय। जे जोंहा जिब्रै नं सिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएल दोलोआ दिनैहाय जोङो 2023 मायथाइनि जे गोदान बोसोरजों लोब्बा लाखिनानै जोङो इउपिपिएल दोलोनि जोंहा माखासे बिथोन बायदि जा हानजा सम्पद मोनसे जा हाबाफारि दङ, बे हानजा सम्पद बे हाबाफारिखौ दिनैहाय नैबे जोंनि जिब्रै नं सिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय जोंहा रुनिखातानि नैबे बुहुर ब्रिजनि जे हेल' बाजारनि जेनेबा गेवलां फोथाराव जों मोनसे सावरायलायनाय जे हाबाफारि जों बेखौ लादों। आरो बे सावरायलायनायजों लोगोसे जोङो गोदान बोसोराव जोङो जोंनि गासैबो ब्लक कमिटिनि, पेरेन्टनि, इयुथ्सनि, उइमेन्सनि, प्राइमारि कमिटिनि, बिसिडिसिनि, टिसिएलसिसिनि गासै जोंनि मावथिफोरखौ लानानै जों मोनसे लावखार ओंखाम जानाय बेखिनि हाबाफारिखौबो जों लाफादों। आरो जोङो बेखौनो फोरमायनो लुबैदों जे 2023 मायथाइयाव जोंनि दोलोनि जेसेबांनाखि जोङो खामानि मावनो लानाय बे खामानि मावनो लानाय जाहाथे हाबाफारिफ्रा जाहाथे जोङो गोसो मोदोम जिउ होसारनानै बयबो जाहाथे खामानि मावनो हायो। आरो जोङो जोंनि दोलोनि माखासे थांखि आरो नोजोरखौ लानानै जों जेब्लाबो जाहाथे लामा आवगायलांनो हायो। आरो फैबाय थानाय समाव जोङो गासै हारि माहारि बिथांमोनखौ लानानै जोंनि बे ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि जेंनाफोर दङ बे जेंनाफोरखौ जोङो मोनफानि उनाव मोनफा जोङो मावफुंनायनि थाखाय जोङो दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों सावरायलायनायनि मोनसे गोख्रों थांखि लानानै खामानि मावनो जोङो दिनै सिगांदों। आसलते इउपिपिएलनि अनगायै गुबुन गुबुन राजनितिक हान्जाफ्रा जिब्रै नं समस्तियाव जेबो मावनो हायाखै, जेबो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हायाखै, बेबायदि गुबुन गुबुन खोथाजों इउपिपिएल राजनितिक हान्जाखौ सोंखारिदों। बेयाव नोंथाङा मा बुङो? मावनो हादों बा हायाखै? जोंथ' दिनैहाय 2 बोसोरनि गेजेराव जोङो जिब्रै नं सिरांदुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव जोंनि बिटिआर सरकार, बे बिटिआर सरकारनिफ्राय जोङो जथेस्थ' जोंनि माखासे जौगानायनि जिखिनि खामानिफोर बे खामानिफोरखौ निस्सय जोङो मावनो हादों होननानै जोङो बुंनो हायो। जा गुबुन माखासे अपोजिसननि दैदेनगिरिफ्रा निस्सय बेखौ बुंखागोनखा। आरो जोङो दिनै बुंनो हायो थांनाय 17 बोसोराव नैबे जिब्रै नं सिरांदुवार समस्तियाव बिथांमोनहा जेरैबायदि खामानि मावनो हानांगौमोन बे खामानिखौ निस्सय बिथांमोनहा मावनो हायाखै। आरो जों दिनै बुंनो हायो जे जोंनि नैबे जिब्रै नं सिरांदुवार समस्तियाव दिनैसिम जों गोबां माखासे खामानिफोर जों दिनै मावबोगासिनो दङ आरो मावलांबाय थानायनि जेखिनि हाबाफारि बे सोलिगासिनो दङ। आरो जों दिनै बुंनो हायो जोङो रुनिखातायाव 37 बोसोर बाहाय जोङो बेंक मोननो हायाखैमोन। दिनै जोङो रुनिखातायाव मोनसे बेंक जों मोननो हाबाय। जोङो दिनैहाय दागगारियाव बेसेबांबा जुग बोसोरनि उननिफ्रायनो जोङो बे जायगायाव बेंक गैयामोन। दिनै जोङो इउनियन बेंक अफ इन्डिया बे बेंकआ दिनै न' लुनाया जागासिनो दङ आरो जोंनि माखासे एकाउन्ट खुलिनाय मा खुलिनाय बियो सोलिगासिनो दङ। आरो जोंनि समस्तियाव जोङो जथेस्थ' दिनैहाय गुबुन गुबुन माखासे मोजां फसंथानफोर बे फसंथानफोरखौ जों दिनैहाय गायसननो थांगासिनो दङ। आरो बियो जोंहा नैबे
2023 मायथाइनि गेजेराव गोबां माखासे फसंथानफ्रा जोंनि गेजेराव फैनो हागौ जों बेखौ बुंनो हायो दिनैहाय। क'क्राझार लकसभा ST सिटखौ बोखारनायनि सायाव नोंथाङा मा बुङो? जोंहाथ' जोङो बेखौ गोख्रोङै बुंनो हायो जे जोंहा बर' हारिया बे ओनसोलनि बा क'क्राझार लकसभा समस्तियाव जोंहा थोजासे जोंहा बर' सुबुं सानखो जा दंखायो। ST हारिनि सुबुंफ्रा बाहाय बांसिन दंखायो। दा बेनिखायनो भारत सरकारा बे क'क्राझार लकसभा समस्तिखौ ST हिसाबै लाखिबाय थानाय जादों। आरो दानि डिलिमिटेसन कमिसननि जिखिनि दाफामफिननाय जे हाबाफारि, बे दाफामफिननाय हाबाफारियावबो जोङो मिजिं खालामो भारत सरकार, आसाम सरकार आरो BTR सरकारा बिनि सायाव मोजां मोनसे सिन्थानि गेजेरजों जोंनि नैबे क'क्राझार लकसभाखौ जोंहा ST रिजार्भेसन हिसाबै जों मोननो हागोन आरो बेखौ जोङो दिनै रोखा बुंनो हायो।